लोगोफोर आं दा नैबे दैयाव दंफैयो माने आं बै दखानाव बै बारै थांनो नागिरदों आरोना दा माने आं नाव बारनो नागिरदों माने नावजोंसो थांलायलायनांगौ आरोना लोगोफोर बे सासे जाहाजों थांनो नागिरदों दैया बारा गिदिर नङा फिसासो आरोना दैलां गिदिर जायो दा बेयो माने सेनसन जाबाय जों बेखौ मावदों दा बेयाव दखान दं नालाय जों बैयाव दखान थांनो नागिरदों नै दा नावजोंसो बारलायलायनांगौ नावा हं स्कुल स्टुडेन्टफोर फैदों दा बिसोर फैखांनानै ओरै जोंखौ लांफैगोन आरोना ओइ हाय जों दा थांसै बारा गिदिर नङा दैया फिसासो नै फैगौ बारा गाखोनायबो जायाना सफैबाय नै लोगोफोर ना कार्टुनजोंनो नाव बानायनायसो गाइसमोन आय ओहो गाखोजोब्बाय जायो नोङो चलो चलो नावानो गोदोलायबाय जों गाखोनानै बारा गोबाव नङा ओरै थब्लिखासो बेयाव दखान दं नालाय जों बे दखानाव माने गय जानो फैदों आरोना लोगोफोर दखान फिसा दङ दखानाबो गोसोमफोरनिसो दखानी नहीं ना कि दखानी